लोगोफोर मोजांमोन गाज्रिमोन जिखुनु जाया भिडिअ फैलायबाय आरो माखासेफ्राथ' आंखौ ओंखारबानो जोंखायो खोमा नङा होमबा रायजो राजाफोर जोंखायो बे फाग्ला बायदिसिना होनलावखायो आरो माखासेफ्रा भिडिअ नुब्लानो किन्तु रायबो भिडिअखौ नायाबा हांसिगौ बिथांमोना किन्तु बिथांमोना भिडिअखौ नायजोबथारनानै बे साला खिजानाया मा भिडिअ होखो नायथारनांगोन ना रायनो थाखाय नायलाजोबखायो आरो इन्टारेस्टिं नङा होमब्ला दा दिनै माखासे बाथ्राफ्रा गोसोआव फैदों दा बयनावबो गोसोआव दं जानो हागौ किन्तु गोसोआव खोख्लैनांगौ जायो आरो माब्लाबा बाथ्राफोरखौ नङा होमब्ला दा दिनै दिपेन बर' बिथां थारमाने एबसुनि प्रेसिडेन्ट आरो प्रमद बन्दु बिथांमोना लोगो लानानै 5 बोसोर सरखार सालायबाय आरो बिटिआर दफाखौ मावफुंनांगौ होनबाय बायनो बिथांमोना एकदम हांगार जालांबाय नङा होमब्ला बेखौथ' बयबो मिथिखायो आरो बिथांमोना सरखारखौबो दाया नङा दाबाय जिबायदि दाबाय फाग्लासो सरखाराबो नङा होमब्ला एकदम दाजाबलाय दामखलाय माने सरखारखौ दाबाय जराय नाराय आरो लास्ट पर्यन्त बाहागानो थोला आरो बिथांमोना सानदोंमोन बिपिएफजों गोरोबलायनानै सरखार दायोब्ला बे बिपिएफआनो जाजोबगोन साननानै बिथांमोना सरखारखौ गुबुनफोरजों दादोंमोन आरो दा लास्टआव फाइनालि मा जाखो बिथांमोना ओरैबायदि नाख्रेब जाबाय माने बे बिटिसिनि मोनबोनाय पेकेजफ्रानो थोला आरो नङा होमबा दा पेकेजफ्रानो थोआबा थाखा फैसायानो बयजोंबो जुदि गोरोबलायनानै जुदि राननांगौब्ला फाग्ला बे बिटिसि डेभेलपमेन्टनि जेनाखि पेकेजफोर जेनाखि सौफैनाय रां बेफोरबायदि थाखाया बे बिटिसिनि डेभेलप खालामनो हायो नामा रायजो राजाफोर सिन्था खालामदो आरो दिनैबो दासिमबो बिथांमोना बेफोरबायदि अबस्थाखौनो लुबैयो खोमा होननानै जों साननांगोन आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला दा दिनै बिथांमोना बिटिआर दफाखौ मावफुंनो बिराद दिनै जन्थर मन्थर माबाथर होलालांलायबाय नङा होमब्ला किन्तु आन्दलनखौ आहा बुंनांगौ जेबो गैया किन्तु बै समाव जेब्लानाखि दतमायाव मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे एनुवेल कनफारेन्स जादोंमोन जेब्ला बेयाव अमित शाह बिथाङा फैनानै बुंफैदोंमोन माने बिटिआर दफाया 96 ना 86% होनखो दा बेखौ मावफुंजोब्बाय होननानै दा बिथांमोना बिदि बुंफैबाय आरो नङा होमब्ला दा बेफोरबायदि मावफुंबाय होनबाय नालाय दाना हुलुस्थुर लागावबाय दिपेन बर'मोनहा प्रमद बन्दु बिथांमोना लागायबाय आखाइ खबनाया माने दसेसोआ खोनालायाखै आरो आखाइ खबनाया ओरैबायदि अबस्था होमबा सिन्था खालामदो दिनै 96%आ जुदि बिटिआरनि दफाफ्रा मावफुंजाबायब्ला दिनै मानो 4%नि थाखाय दिनै मानो बै जन्थर मन्थराव आन्दलन खालामहैबावनांगौ जाखो आरो बै 4% मावफुंजायैया बबे दफाया बे 4%आव दं जाखो दा बेखौसो मिथिनो गोनां जाबाय आरो थारमाने बे 4% मावफुंजायैया जाहैबाय डेन्जार जागोन रायजोफोर जायनि थाखाय दिनै बिथांमोना बे 96% दफाफ्रा मावफुंजानायाव दिनै जोंनि बिटिसिआ होरलां होथां माने मा जादों अबस्था जादों माने बै मा होनो आथिं आखाइ लेंग्रा खाना खुजाफोरबायदि अबस्था जादों बे जोंनि बिटिसिआ नङा होमबा रायजो राजाफोर दा नोरजिया जादों आरो बहुद नोरजिया जादों जायाखै होमब्ला दिनै रायजो राजाफोरखौ बिथांमोना होनबाय गोबां डेभेलप मावबाय गोबां आसनि खालामबाय गोबां माने बायदिसिना मावफुंबाय आरो बिटिआरानो बिराद गोजौ बिराद गिदिर होनला लालांबाय फाग्लाफ्रा नङा होमब्ला दा बिदि होनैनो दिनै जोबलांबाय आरो ओमफ्राय दा बे 96% मावफुंनानैबो बिथांमोना दिनैहाय आरो बै 4%नि थाखाय दिनै आन्दलन खालामनांगौ गोनां जाबाय साननो गोनांलै रायजो राजाफोर बे 4%आव मा दं बे 4% मावफुंजायाब्ला माने बै 96%आ जेबो गैया माने खलथा गोजासो जागोन खोमा नङा होमबा नंखायनो दिनै बे बिटिसिआ डेभेलप जायाखै बिथांमोननि बिटिआर खुंथायाव आरो बेनो साननो गोनां बाथ्राफ्रा आरो बे बिटिआर दफाखौनो मावफुंनांगौ होननानै बिथांमोना बिराद गिदिर एमपि बायदिसिना माने हरलायबाय आरो नङा होमबा एमपि इलेक्सनाव सोरखौबा गुन्दा लागायनानै लागायहोबाय सोरखौबा माबाबाय एटाक खालामबाय सोरनिबा न'आव अन्थाइ खुबैहरबाय बै मा होनो
क'क्राझारफ्राव लागायनाया बेफोरबायदि बिराद गुन्दागिरि खालामनानै माने सोरखौबा हख्लायलाबायनानै बिथांमोना एमपिखौबो देरहाहोहरबाय। दा एमपिखौबो ओरैबायदि एमपिखौ हरगारबाय बिथांमोना एकदम रसगल्ला नङा होमब्ला? फाग्ला बे रोनगोरा बिथांमोन बायदिया दिनै बिटिआरनि दफाखौ मावफुंनो होननानै जानजि खाफ्रानानै रायजो राजाफोरखौ थगायदोंमोन बिटिआरनि दफाखौ मावफुंनो गोबां एमपि नांगौ होननानै। आरो बेजों लोगोसे सासे दंबावो ओरैबायदि एमपिखौ हरबावबाय दिलीप सयखिया बिथां नङा होमब्ला? बेथ' डेन्जारसो रसगल्लानिफ्रायबो डाबल रसगल्ला नङा होमबा? फाग्ला बे बर' जाथिनि थै गैयै मानसिया बर' जाथिनि बबे दुनियाव मोजां खामानि मावगोन रायजो राजाफोर? दा बेखौबो हरलायबाय। दिनै बेखार बिदिनो बिथांमोना रायजो राजाफोरखौ थगायनानै माने बिदिनो माने बेखार खामानि मावनानै दिनै बिथांमोना फाइनालि गावसोरनो लांदां जाबाय आरो रायजो राजाफोर साननो गोनां। दा बिथांमोना बिनि गेजेराव बुंबाय, ओइ नोङो बै दोआव खन'है बेयाव सना मोनगोन आरो बै हायाव जावलानानै नाय सना ओंखारगोन होनलाबायनानै रायजो राजाफोरखौ थगायबाय। रायजो राजाफ्राबो खन'बाय दोआव जेबो गैया आरो बै हायावबो हाखर जावनानै नायबाय जेबो सना रुफा जेबो गैया आरो। दा बिथांमोना बेखौनो दङ आरो दङ बे बिटिआराव बिराद जेबो दं होननानै दिनैसिमबो बिथांमोना थगायो। खिन्थु रायजो राजाफ्रा अलरेडि बे दोआवबो खन'नानै नायबाय जेबो गैया खालिदो आरो बै सना मोनगोन होननाय हायावबो जावदोना नायबाय बेयावबो जेबो गैया। दा फाइनालि बिथांमोना माने हमजाबाय आरो। दा दिनै उफाय गैया गावसिनि पार्टिखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गावसिनि जेनाखि प्रमद बर' बिथांनि सरकारखौ लाबोफिननो थाखाय माबा मोनसे गोदान नाटकखौथ' गायनांगोन ना ना मा बुङो रायजो राजाफोर? दुखु मोनना लाब गैयालै एकदम जेखौ बुंनांगौ माने बुंथारनांगोन आरो। दा प्रमद बर' बिथां आरो दिपेन बर' बिथांमोननि रावफ्रा मालाबा सोरनिबा गोसोआव माने जिलिद जानानै हाबनानै थायो आरो। आंनावथ' माने नुबानो गोसोआव फैयो। आरो दिनैनि दिनाव बिथांमोना गोबां बाथ्रा बुंबोदोंमोन बिटिआर दफाया मावफुंजायाब्ला सुइसाइड जानायनि बाथ्रा। दिनै सुइसाइडबो जानो हायाखिसै। दिनै इलेक्सन गेलेनो थाखाय जानजिसो फोरागासिनो दं नङा होमबा? आरो बिनि गेजेराव गोबां मा होनो रनजित बसुमतारी बिथाङाबो महिलारि सारनि गारियाव बारसोमनानै थैनांगौमोन बेबो थैयाखिसै। आरो गोबां इउटुबार दं खाना खुजा इउटुबारफोर खर' गैयैफोर बिथांमोनाबो सोरबा आखाइ दानस'नो सोरबाबा माबा माबि खालामनो होनलाबायदोंमोन। दा बिथांमोनाबो नै गोदान डाइलगसो होलागासिनो दं। बिदियाव जों मालाय सिरि थाजाबावो फाग्ला नङा होमबा? लोगोफोर भिडिअखौथ' खालामनो सानबावदोंमोन एसे दा नै ट्रेक्टर फैनानै जि जारला खालामबाय जेरावबो जायगा गैया आंना भिडिअ खालामनो। जानला मोनला ट्रेक्टर हालेवला फैलायबायनो बायदिसिना खुबैलाबायनो। दा उफाय गैया दिनै बेखिनियाव दोननांसिगोन लोगोफोर। आरो मोनसे बाथ्राया बेनो दिनै बिथांमोनहा 96% मावफुंबाय होनबाय ओमफ्राय बिनिफ्राय दा 4%खौ मावफुंबावनांगौ जाहैबाय। दा 4% मावफुंनायनि बेलायाव मा दं जों फाइनालाव बेखौसो सिन्था खालामनांसिगोन आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला? जिखुनु हक रायजो राजाफोर बाथ्रा भावाव दं बर'नि बाथ्रा भावाव नङा होमबा? थाइजौ गोखैखौ माने खनले फाननो हाया होननाय बाथ्रा दं आरो। ओमफ्राय मा होनो जिबौ गांसोमफोरखौ गाइखेर होनानै माब्लाबाबो फिसिनो नाङा माब्लाबा बिफर जायो होनदों। आरो बै मोसाफोरखौ जुदि फिसियोब्ला मालाबा माने गावनि मानसिखौनो बारसिननानै जागोन आरो बेफोरबायदि बाथ्रा भाव दं आरो रायजो राजाफोर नङा होमब्ला? दा बेनो जाहैबाय दिनै प्रमद बन्धु बिथाङा थारमाने दिपेन बर' बिथांमोनहा बिटिआर सान्थि सुक्ति लाबोनायनि उनाव दिनै गुबुन हारिफोरजोंसो बिथांमोना सरकारखौ दाबाय। फाग्ला नङा होमबा? बे गुबुन हारिफोरजों सरकार दानानै फाग्ला बे बर' जाथिनि मोनथायफ्रा आरो बर' जाथिनि डेभेलपमेन्टखौ मालाबा बै गुबुन हारिना लुबैगोन नामा? दिनै गुबुन हारिया मालाय गावसिनि जाथि गावसिनि हारिखौ डेभेलप खालामनो बिथांमोनहाबो नाजागोन। बबेबा बिटिसिनि माने मोननांगौफोरखौ सेनानैबाबो बिथांमोना गावसिनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगोन। सोरबा जोंनि बिटिसिनि थाखाय बिथांमोना खामानि मावगोन नामा गुबुन हारि जानानै नङा होमब्ला? दा बेफोरनो साननो गोनां आरो रायजोफोर। दा जिखुनु मा बुंनो नङा होमब्ला? बुंबाथ' अनेक बुंनो हायो। दा दिनै बिथांमोनहा 5 बोसोर सरकारखौ सालायबाय जेबोथ' मावनो हाखायाखिसै। बिथांमोना गावजों गाव माने बाख्नायलायनायावनो बिथांमोना 5 बोसोरा दिनै जोबलांदों। सोरखौबा बाख्नायनाय सोरखौबा एकदम ओरैबायदि गावजों गाव बाख्नायलायनायावनो बे दोलोआ सेस जादों रायजो राजाफोर नङा होमब्ला? दिनै मोजां खामानि मावदोंब्ला मानो गावजों गाव बाख्नायलायनांगौ नङा होमब्ला? साननो गोनां बाथ्राया बेसो।
दिनै नोंथांमोना जुदि मोजां खामानि मावदोंमोनब्ला बै रायजो राजाफ्राथ' नोंथांमोनखौ बाख्नायगौमोन, नोंथांमोननि थाखाय आखाइ खबगौमोन। दा दिनैनि दिनाव नोंथांमोना सरखार सालायनायनि गेजेराव मा जादों, दिनै गाव गावनि बुंनायखौनो गाव गावजों आखाइ खबलायदों, गाव गावनि बुंनायखौनो गाव गावजों बाख्नायलायदों। दा बिदिनो बे 5 बोसोरा गावजों गाव बाख्नायलायनायावनो दिनै सेस जादों आरो रायजो राजाफोर। दा बेफोरबायदिनो रायजो राजाफ्रा दुखु मोनदों आरो रायजो राजाफोरनि मोनसेबो मोजां खामानि मावनो बिथांमोना हायाखै। दा बेनिफ्राय माने साननो गोनां बाथ्राखौ गैला होननानै आं सानो।